खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी गुबुन गुबुन गुनं बनरगाव बिटिसि बियाबनि झारबारि प्राइमारिनि सिङाव थानाय सालगुरि बनसमगुरि आरो निज्लागुरि गामिनि बिपिएफनि सोद्रोमाफोरा एमसिएलए राजीव ब्रह्मजों बिजेपि दलाव जइन जादों। बिसोरो थारमाने सिगाङावहाय जोंनिनो बिपिएफनि खाजोबमोन बिथांमोना गेजेर खन्द'आव आंनिनो बिराद मावथिफोरमोन बिसोरो आं बे गामियाव गोदोनिफ्रायनो फैबाय थाखायोमोन आरो दहायबो बैयाव आङो सालगुरियाव बिथांमोनाबो आंनिनो मावथि खाजोबमोन गेजेर खन्द'आव बिसोरो ओरै जालाय जादोंमोन गेजेराव दंथ'योमोन दा बिथांमोना सिगाङाव आंखौ मोनखानाय जेब्ला बे सारजोंनो थांफिनसै होननानै बिथांमोनखौ खावलायनाय बादि फैनानै आं दिनै बिसोरखौ जयनिं खालामफैदों गासिबो बिपिएफनि खाजोबमोन दिनैथ' टटेल न'खर हिसाबै 80टा जाबाय दा मानसिया बुरजा जाबाय नैबे दा बेयावथ' बे गामियावथ' निज्लागुरियावथ' गासै 29 न'खरल' दंखायो दाबो तेज न'खरानो फैबाय आरो बाखि गुबुनाव थाथ'बाय सालगुरियाव दहाय माबा दाथै माबा 35 न'खर टटेल 100नि बारा जाबाय मानसिया दिनै जयनिं जानाया सासे फैदों फैजोबाखैब्लाबो सोरबा हिन्जावा फैनो हादों सोरबा हौवा फैनो हायाखै सोरबा हिन्जावा फैनो हायाखै हौवा फैदों बिदि फैयै दिनै मथा मथि माने 150नि एबा दिनै जयनिं जादों आरो झारबारि बे प्राइमारिनि आन्दाराव दा बेफोरखौ नायनानै दिनैनि जुगाव दानि दिनाव जोंनि गासिबो जेसेबां राजनिति दोलोआनो गोदै बाथ्रा बुंदों रायजो राजा दाना बयबो बुजिनो हाबाय मिथिनो रोंबाय जानला मोनला बुंबानो जाया मानो होनब्ला दा जुगा थगायनायनि जुग नङा मानो होनबा दानि गथ' गथायफ्रा गोदोनि अन्थाइ देनानै अर फोजोंनाय जुग नंला दा मडार्न जुग जाबाय दा बे जुगाव मबाइलाव सेरबानो गासिबो जिनिसखौ नुजोबो एकदम कंग्रेसआ मा मावबोदों बिजेपिआ मा मावदों बेखौ नुजोबखायो दा बेखौ नायनानै दिनैहाय गासिबो रायजो राजाफ्रा बिजेपिखौनो मोजां सरकार होननानै जिहेतु बिजेपिआ गोबां मा होनो गरिब दुखियाफोरखौ बिसोरथांमोना नायसनहरो दिनै पिएम माइरं होदों बिजेपिआनो होदों फ्रि माइरं होदों दिनै बिजेपिआनो होदों अरुनदय होदों दिनै बे बिजेपिआनो होदों गासिबो होजोबदों आयुष्मान भारत कार्ड पिएम केस वाइ आरो गोबां गिदिर इनस्टिटिउसन IIT IIM मेडिकेल कलेज दिनै आसामाव गोबां जानानै थांबाय आवगायाव गंनैल'मोन डिब्रुगड़ आरो गुवाहाटि दिनै 14 खान जानानै थांबाय जोंनि बिटिसिआव मोनब्रैल' डिस्ट्रिक्टमोन दा मोनबा डिस्ट्रिक्ट जाबाय दा बेफोरखौ नायनानै गासिबो जोंनि बर' बिथांमोना साननो हनो गोरोंजोबखा बुजिजोबबाय ओंखायनो दा बिथांमोना दिनैहाय आंजों गावसोरनो लेंहरनाय लेखा आं दिनैहाय बिजेपिआव बिथांमोनखौ जयनिं खालामबाय आरो बजबनानै लाबाय आरो मानसिफ्रा एसे प्रपागान्डा खालामनानै एसे आंनि नामै मुं सुनो नागिरो गुबुन दोलोफ्रा थारमाने राजीव बांगालालायनो माने बिजेपिआव टिकेट मोना बेफोर बाथ्राफ्रा नंखाय दिनै आं अस्थ' टिकेट मोननायखायनो आंनो होखानायखायनो आं दिनैहाय बिजेपिनिफ्राय दिनै आं बेबायदि जयनिंखौ लाबाय थादों मानो होनोब्ला नङाबा आं मानो दरखार दं आंना 100% टिकेट मोननाया खाथां उनाव सोरजों गेलेयो बे उननि बाथ्रा आरोखि बेखिनिखौ बुंबाय आसा खालामदों बे बिथांमोना जाहाथे गुबुन दलनि गोदै बुंनायाव जाहाथे फिन गिदिंनानै थाङा बेखौबो आं बिथांमोनखौ खावलायखाबाय बिथांमोना खोथा होदों जेरैखि जाया नोंथांनो जों भटखौ होगोन होननानै बिथांमोना आंखौ खोथा होबाय आरो बिथांमोना रावबो सिनाय नङा आंजोंनो आवगायाव मावफाजोबा बिपिएफ दिनाव बेखिनिखौनो बुंबाय आं एक्चुअलि आं सिगां बिपिएफ सारा जेब्ला दंमोन अब्लानिफ्रायनो आङो सारजोंनो मोजाङैनो खामानि मावबाय थाखानायखा बेनिफ्राय आरो नै दा सारआ जेब्ला बिपिएफ थांदोंमोन बिनि गेजेरावहाय आङो ओरै इउपिपिएल ओरै बिपिएफ नङाब्लाबो ओरै थांनाय ओरै फैनाय जादोंमोन गोनो गोथो जानानै दिनै आं सारखौनो सुलु लाबाय थानानै सारजोंनो थाफाग्रा माखासे आंनि लोगो दंखायो आं नामखौ बुंला बेखौनो आं कन्टेक्ट लायै लानानै दिनै आङो सारखौनो आंनि न'आवनो आं लिंहरनानै आं मोजाङैनो माखासे आंनि लोगोरि मदद होगिरि जायनाखि आंनि खिबाव जिरायनानै दङ बिथांमोनखौ आं लानानै दिनै आं मोजाङैनो आंनि न'आव सावरायलायदों आरो बेनो जानानै थागोन आंबो सारनि जानानैहाय आङो बैसोर मानसिखौबो लाफानानै फैगौ सेप्तेम्बर दानाव जोंनि झारबारि रुम नम्बर 2 माबायावहाय भटार काउन्टारावहाय हाबनानै बयखौबो सारनि नैबे जों दा खर'आव गाननाय बा गोदोनायाव माला गाननाय फट' बिबारावहाय आं भट होनायखौ आं साखाफारा जानानै लानानै थांगोन जाहाथे माने आं सिगांनिफ्रायनो बै समाव आं सारजों मावनानै फैदोंमोनब्ला सारा दुखु मोनोमोन जे माने मानसिफ्रा सायावल'
ओजों सिङाव गैया लिसा रिजाल्ट नुयोबा नुजोबखायो सारा दुखु मोनोमोन आं बेखौ सिगाङावबो सारजों सावरायबाय थानो मोनखानायखामोन नाथाय आं दिनै खालामला आरो आं मोनसे खोथाखौ आं दिनै बुंगोन जे माने दिनै सार आं बेखौबो फंसे खोथा बुंनो नागिरदों एक्चुअलि आंखौ जेनेबा बे गामि ओनसोलावहाय जोंनाव बारा रोंगौथि मानसि गैया दिनै कानुन सासे दङ बिथां बिसन दङ आं दङ जों साथाम साब्रैया गामियाव रोंगौथि गोनां जोंखौ एसे मा खालामो दस्रा एगेन्स्ट पार्टियावबो बिराद मा खालामो ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो बेखौहाय जोङो एकदम माने कन्ट्रल लासेयावबो लानानैबाबो आं लोगो दिगिजों जोंहाय कन्टेक्ट लानानै दिनै सारनि मानसि लोगो दिगिजोंहाय आंनि लोगोफोर दंखायो बेखौ लानानैहाय आं दिनै सारखौ लेंहरनाय जादों आरो बिनिफ्राय आरो दिनै फाइनाल दिनै आं नोंसिनि सिगाङावहाय बा दिनै मिडियानि सिगाङावहाय आं फोरोंबाय आंखौ बयबो नुसिगोन आं सारनि मानसि आरो रावबो मानसिया आंखौ दिनैसिम दस्रा पार्टियाबो दा खुलुमफै आरो दा बुंफै जेबो दा खबरबो दाला आं सारजों थागोन बेनो आरो दिनै आंजों लोगोसे आं गामि 23 हरदों 23आवहाय न'खरसेयाव आं सासेल' लादों खारन बिसोर कयेकजना इउपिपिएलनि दङ कयेकजना नागालेण्डनि दङ खिन्थु आं बेखौ न'खरसेयाव सासेल' लादों बिनि गेजेरावहाय न'खरसेयावहाय सोरबा साथाम दङ सोरबा सानै दङ सोरबा साब्रै दङ बेहाय बे भटार लिस्टआवहाय थागोन आरो बेखौ आं उनावहाय हरगोन जेब्लानाखि सारा आंनो इनफर्म हरो अब्ला आं बेखौ बुंनानै दिनै बेसेखिनियाव आं बुंबाय ओमफ्राय आंखौ दिनै मिडियाआव नायनानै बयबो साफ्रोमबो खोनानानै आंखौ रावबो आखाइ दाहोफैसै आं सारनाव थागोन आं सारनिनो जानानै थाबाय थागोन आरो दस्रा मानसिफ्रा आंखौ आखाइ आथिं दा खुलुमफैसै रावनिबो आं बोजबनायखौ लाला आं सारनाव थाखासिगोन